दिनैनि बे रायज्लायनाया जोबोद गोनांथि होननानै आं सानो, मानोना दिनै आं रायज्लायनो लादों खुसि थानायनि बागै। नोंथांमोना जेब्ला गुगल सार्चआव थाङो अब्ला टाइप खालामनानै नाय, गिबियावनो नर्मेल सार्च, जेरै हाउ टु बी। नोंथाङा जेब्ला खालि हाउ टु बील' सार्च खालामो, बेनि उनाव द फार्स्ट वर्ड देट काम्स इज हेपि, जेन' गासै मुलुगानो खालि बेखौल' नागिरगासिनो दि माबोरै गोजोनै थानो हायो। एन्ड माइन्ड इउ, बे खालि बैफोर सुबुंफोरल' नङा जायहा देहायारि, मेलेमारि बा नखरारि बायदि प्रब्लेमफोर दङ, जायहा गासैबो सुबिदा दं। मोजां देहा थानायनि उनावबो देयर आर पिपल हु नट हेपि। नोंहा मोनसे समायना बिसना दङ, नाथाय नोंहा मोजाङै उन्दुनोनो ओंखारा, अब्ला बे समायना बिसनानि मा ओंथि दङ? साननै नाय, नोंनि डाइनिं टेबोलाव गोबां रोखोमनि जाग्रा आदार दङ, नाथाय नोंहा जुदि उखैनायानो गैया, अब्ला खोथाया बेनोदि गासैबो थानायनि उनावबो एसेबां गुवार बुहुम, एसेबां दावगानाय मुलुग, एसेबां टेक्न'ल'जि, एसेबां गोरों गोरा सुबुंफोर, पिपल एचिभ स' माच इन लाइफ, नाथाय दिनैबो मोनसे सोंथि, हाउ टु बी हेपि? बिदि मानो? आरो नोंथांमोना नटिस खालामनानै नाय, जेब्ला जों गावनि सोरबा आंगोखौ जोबोद खुसि नुयो, गिबि सोंथि जाय जोंनि गोसोआव जाखाङो बेनोदि, मालै भाई दिनैलाय मासे खुसि नुदोंब्रा, आरे दिनैलाय माथो मोखांखौ गोजोन नुथारदों। जेब्ला सोरबा खुसि जायो, जों इनस्टेन्टलि बिनि भाइब, बिनि प्रेजेन्टखौ नटिस खालामो। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ खोनादों जानांगौ, जेब्ला नों गोसोजों गोजोनो, जेब्ला गासैबो नोंनि साननाय बायदि जागासिनो थायो, जेब्ला नों गासैखौबो गोजोन मोनदाङो, अब्ला नोंनि मोखाङाव मोनसे गुबुन रोखोमनि आलदा सोरां फैखाङो। अब्ला जों सोंथियाव फैनि, हाउ टु बी हेपि? माबोरै खुसि थानो हायो? खुसियै थानो थाखाय खुसि खालामनांगौ जायो, बास बेनो बै फर्मुलाया। बारा जेबोथ' मोनथिया, खालि बेसिम एक्सपिरियेन्स खालामदों दि आरो मोनदांदों दि जेब्ला नों सोरबा गुबुनखौ इनकारेज खालामो, सोरनिबा आखाइखौ बोजबो, सोरखौबा साहस होयो, अब्ला बैफोर एनार्जिया बहाबा नङा बहाबा नोंनाव गिदिंनानै फैफिनो। You know, when you actually to be a support system to someone else. हमनानै लादि नों सोरखौबा मदद खालामदों, नों सोरनोबा साहस होदों, सोरनिबा दुखुआव नोंबो बाहागो लाफांदों, बिनि गोसोखौ रेजें खालामनो थाखाय गावनि खोमाखौ होदों। बास नोंहा जि बुंनांगौ दं बुं, आं खोनासंनो राजि होनना। जुदि नों सोरबा सासे सुबुंनोबाबो नोंनि समखौ होदों, मोनसे गुबुननि फिसा खामानि मावदों, ट्रास्ट मी, इट काम्स बेक। जुदि नों खुसि थानो लुबैदों बा खुसिखौ मोनदांनो लुबैदों, अब्ला बेनो फर्मुलाया, नोंथाङा सोरखौबा हेपि खालामनांगोन। That's how it works. बेनो साइन्स आरो बेनो फर्मुला। You try to make happy one single person. खालि सोरबा सासेल' सुबुंखौ हेपि खालामनो नाजा।